बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि गेजेराव मबाइल आनबक्सिं खालामनो आखायाव लादों लोगोफोर नैबे बाक्सुआव मा दङ लोगोफोर नोंथांमोना नायनानै लाजो लोगोफोर बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना नुलांजोबगोन लोगोफोर आनबक्सिं भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायलां लोगोफोर बेवहाय मा दङ आं दा जेबो मिथिया लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव आङो आइफन आनबक्सिं खालामगासिनो दङ नै आं खेवगासिनो दङ खेमसिजों हागासिनो दङ नोंथांमोना नायलांजोबबानो जाबाय होनब्लासो मिथिगोन बेसेबां मडेलनि आइफन आरो नोंथांमोना भिडिअखौ दासिमबो लाइक खालामाखै लाइक खालामना गालां भिडिअखौ शेयार खालामनानै हो लोगोफोर आं बेखौ अनलाइन अर्डारसो खालामदोंमोन लोगोफोर बिराद गोबाव जाबायमोन नै दिनैसो आं भिडिअ खालामनाया बै समावनो खालामदोंमोन बे मबाइला फैखालिनो लोगोफोर आं दिनैसो बे भिडिअ भइस होनानै नोंथांमोननो बेयाव आनबक्सिं भिडिअ खालामदों लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय होनब्लासो मिथिगोन बेवहाय मा दङ दाथ' आंबो जेबो मिथिया आं खेवग्रोना लानाय लोगोफोर भिडिअखौ नोंथांमोना नायलांबाय था खेवबाय थादों मा ओंखारगोनथाय बेवहाय र' खेवगासिनो अ माय गड येस लोगोफोर मबाइलानो माथो मा मबाइल र' नायनि वाव आइफन लोगोफोर नै आइफन सिल बरिया पेकेट लोगोफोर नायना ला गोदान लोगोफोर गोदान नङा दे बियो सेकेन्ड हेन्डसो नै आङो अन खालामनि र' अन खालामनाया मारैमोनथाय र' बे नङा बे अन खालामनाय माथो दङब्रा बिथिंसो खोमा अन खालामगासिनो नै जासिगोन येस आपेल ओंखारबाय नै नोंथांमोनहा मिथिबाय दा मा मबाइल बियो आइफन लोगोफोर आइफन नै अन जाथारथों र' नायनि माबायदि येस लोगोफोर अन जाथारबाय मबाइला जाय मबाइलखौ लानो सानदोंमोन लोगोफोर आङो लानो हामारबाय लोगोफोर आइफन जाय कालारखौ फसायदोंमोन जाय कालारखौ लानो हास्थायदोंमोन बे कालारखौनो लानो हामारबाय लोगोफोर नै आइफन 12 लोगोफोर सेकेन्ड हेन्ड बायदि नुथाराखै गोदानसो बरियालै आइफन आंनि आखायाव लोगोफोर बेजोंसो लोगोफोर दा भिडिअफोरखौ बे भिडिअजोंसो बनायसिगोन आङो बे केमेराजोंसो बे आइफनजोंसो नोंथांमोननि गेजेराव भिडिअ लाबोबाय थासिगोन लोगोफोर नै नायना लादो चेनेलखौ साबसक्राइब खालाम भिडिअखौ दासिमहालागै लाइक खालामाखै लाइक खालाम आरो नोंथांमोननि लोगोफोरनो शेयार खालामनानै होदो लोगोफोर आइफन लोगोफोर नै येस नोंथांमोन नायना ला जुदि नोंथांमोननोबो बेफोरबायदि सेकेन्ड हेन्ड आइफन नांगौब्ला थाबैनो कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो हागोन।